गोजोन बेलासिनि रादाबाव बयखौबो बावहरनाय जाबाय। दिनैनि 2002 मायथाइनि 1 सेप्तेम्बर फैदो होमबा गुबैयै जम्मु काश्मीराव गोबां रोजा बोसोरनि गोजाम देवी दुर्गानि मुर्ति बोखांदो। बडगाम पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला बे मुर्तिया 1200 बोसोरनि। आफगानिस्ताननि दावहा थासारिखौ लानानै गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ मोनसे जर'खा ग्रुप दाफुंनो नोजोर लाखिनो बिथोन होदों। आसामाव दैबानाजों लोमसावजानायजों मोन 18 जिल्लानि सा 5.74 लाख सुबुंफोरानो भुगिनांनानै दं। दासिम रायजोनि दैबाना लोमसावजानायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। काजिरङा माहारियारि पार्कनिफ्राय दैजों लोमसावजानाय मासे 10 साननि गान्दा फिसाखौनो हाग्रा मावफुंग्राफोरा उदां खालामो। गान्दा फिसाखौ उदां खालामनो हानानै मावफुंफोरा गोजोननाय फोरमायदों। कटन मुलुगसोलोंसालि खुंथाय पस्ट ग्रेजुएसन पिजि थाखोनि मुं थिसननायनि थाखायनो अक्ट'खौ 4 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनगोन होननानै मिथिनो मोननाय जायो। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालाम। होमबा दिनैनि रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।